आं सोमावसारनायाव गावनो गाव आंनो दासिमबो नांजाबफानानै दं होननानै आं सानो। आं दा लिरनायनि गेजेरजोंनो आं बे सोमावसारनायखौ आं मदद होगासिनो दं आरो बे सानसे नङा सानसे जाफुंथारगोन। सानसे नङा सानसे बे जाफुंथारगोन आंहा फोथायनाय दं। आरो बेनि सायाव जोंहा गोबां लिरनांगौ दं। बे गोबां लिरनाय प्रेस मिडिया जोंहा गैयैखायनो आरो लिरग्रा मानसि गैयैखायनो जोंनि जिथुनिखि दाबि दावा बेखौ बाहेरायाव मोजां मिथिसारजोबाखै, जों मिथिहोनो हायाखै। आं बांसिन जोंनि बे गेदेमाफोरखौ खावलायो जोंनि दाबि दावाफोरखौ लानानै लिरनांगौ। भारतनि जायखिजाया रावजों फोसावजानाय प्रेस मिडियाफ्राव जोंनि दाबि दावाखौ जों फोसावनांगौ। होमबासो जों मा बिदों बेफोरखौ जों बिसोरो मोजाङै मिथिनो मोनगोन। जोंनि सोमावसारनायाथ' गोबाव जाबोबाय, खिन्थु जोंनो तथाकथित माखासे राजनितिक दा बिटिएडि मोननाय लोगो लोगोनो खायफाया हयथ' जों गासिबो मोनजोब्बाय होननानै आनखि बुंबावदोंसो सोरबा सोरबा मानो बड'लेण्डखौ नांगौ, बेनो बड'लेण्ड। दा बे खोथा नङा। जोंनो सेपारेट आइडेन्टिटि जोंनो बेखौ नांथारगौ आरो बेखौ नांगौब्ला जोंनो बड'लेण्डखौ नांगोन। नंखायनो आं बुंनो लुबैयो खौसे जानांगौ। आखायाव हाथियार दैनायनिसाय जों जुदि राजनितिक भाबै जुदि नाङोब्ला बे बांसिन जुगामि जागोन आरो थाब बे जासिनगोन। बे आन्दलना जोबस्रांगोन जुदि जों आखायाव हाथियार लानानै जुदि जों माबानांगौब्ला। ओंखायनो जों हाथियारखौ दोनथ'नानै अबयसे दा हाथियारखौ दोनथ'बाय जोंनि बे जोंनि जायफोर हाथियार दैग्रा बिथाङा हाथियारखौ दोनथ'ना दा एबसु जोंनाव मदद होबाय। बे मोजांनि बाथ्रा, खोब मोजांनि बाथ्रा जादों बे। आं सानो जोंनि जिथुनिखि हारिमु थामोन्था रैखाथिनि सोमावसारनाय बे सोमावसारनाया जाफुङैनि जेबो गिदिर खोथा गैथारा, जाफुंथारगोन। दा हमनानै ला हनै काश्मीरखौ आरो पुनर्गठन खालामफिनबाय। दा हायो नामा बड'लेण्डखौ बेबादि होनो थाखाय? बेफोरखौ जों एसे आवाज होनांगौ जोंनि दैदेनगिरिफ्रा। बर' रावा इयुनाव थागोन ना थाया बेबो मोनसे सोंलु जोंनि गेजेराव। बर' रावखौ मात्र बर'फोराल' रायलायो, बर'फोराल' फरायो। गुबुन रावखौ असमियानो हक इंराजियानो हक सोब जाथिनि माबाफ्रानो फरायो, खिन्थु बर' रावा मात्र मोनसेल' जाथि बर'फ्राल' फरायो। बे भाषाखि थांना थागोन उनाव? दिनै गुगोलाव हाबबाय बर' रावा आरो इलेक्ट्रनिक मिडियाफ्राव सखनजाजोब्बाय। खिन्थु बे रावा जुदि थैलांनांगौब्ला आरो थैलांनायनि लामायावनो फैगोन आंनि मथेब्ला, आं नुहुरदों। खारन लेखा फरायाब्ला मुलुगाव जुदि जों इलेक्ट्रनिक माबा मेसिनजों जुदि गासिबो मावजोबनो हायोब्ला सानोब्ला बे थाङै थाङै जों गल जाहैगोन। खारन हमनानै लादो नों जों दिनै बिगियान प्रजुक्तिया जोंनो गासिबो होजोबदों, खिन्थु मोनसे बुस्थु जोंनो होनो हायाखै। बे मा? दानि दाबि हुमखि, बुथारनाय सुथारनाय, आइजोफोरनि सायाव जिनाहारि, बेफोरखौ फोजोबनो थाखाय गैया खालामनो थाखाय बिगियान प्रजुक्तिया माबा होनो हादोंना हायाखै? सोर हागोन? लिरगिरिफ्रा, थुनलाइनि गेजेरजोंसो जों बेफोरखौ फोजोबनो हागोन। आरो थुनलाइयाव जुदि बेफोरखौ जों लिराब्ला, लिरगिरिया जुदि लिराब्ला आरो बे लिरनायजोंल' जाया, बेखौ फरायग्रा गैयाब्ला, फरायनाय बेखौ जुदि मिथियाब्ला समाजखौ जों बोरै फोसाबनो? समाजखौ फोसाबनोबा जों मानसिखौ फोसाबग्रोनांगोन। आरो बे मानसिखौ फोसाबनोब्ला जोंनो मा नांगोन? थुनलाइ सोरजिफोरखौ फरायनांगोन।
दा जोंनि गेजेराव जि इंराजि रावजों इंराजि मिडियामजों फरायनाय प्रबनता जोंनि बिमा बिफाफ्रा बर' रावजों फोरोंनांगौ बर' फरायसालिफ्राव गथ'फोरखौ जों टिउसन हरनांगौ सोलोंथाइया एखे बर' रावजों जि सोलोंगोन इंराजि हिन्दी गुबुन गुबुन मिडियामजों फरायब्लाबो जों एखे शिक्षाखौनो जों मोनगोन जोंनाव मोनसे दुर्बलता दं इंराजि साहित्यनि प्रति नङा इंराजि रावनि थाखायसो जोंनि गेजेराव दुर्बलता दङ सरकारनि गोबां माबा दङ भुल दं बे बर' रावखौ बुथारनायनि मोनसे षड़यन्त्र दं सरकारनाव जों हमना ला 1985आवनो बर' रावखौ असमनि सेकेन्ड लेंगुवेज हिसाबै अर्डिनेन्स जारि खालामखाबाय माबाया गभर्नरा दासिमबो बेखौ कारज'खरि खालामाखै सरकारा होमब्ला नों मा खालामनो नोङो आरो बिदिनो गोबां माबा दंबावो दिनै स्कुलफ्रा बै स्कुलाव जुदि 15 जन माबा थायाब्लानो मोनसे गंसे स्कुलाव जुदि 15 जननि खम जायोब्लानो बे स्कुलखौ बै गंसे स्कुलजों सरजाबफागोन बेबादि नितिबो दं आरो बेबादि बेलायावनो दिनै बर' गोबां स्कुला गोमालांगासिनो दङ बायलांगासिनो दङ नांगौ रोखोमनि फोरोंगिरि होआ आरो बे बेलायाव जोङो जोंनि गारजेनफ्रा सांग्रां जानांगोन नङाब्ला बर' रावा गोमालांगोन लिरनानैल' मा जानो फरायग्रा गैयाब्ला दिनैथ' हमना लादो लिरग्रानिबो आंखाल गैला आंनि साननायाव दै आरो फोसावनायनिबो जेबो आंखाल गैला जोंहा गोबां माबा दङ दा बर' साहित्य सभानो बर' बुक पाब्लिकेसन दङ बिनि थ्रुयै जों बिजाबफोरखौ साफायनो हायो आरो जोंनि गेजेराव गोबां एग्रे बाग्रे लाइसि दं एबसुआव दं साहित्य सभायाव दं प्राइमारियाव दं डिस्ट्रिक्टआव दं सेन्ट्रेलाव दं गोबां लाइसि जोंहा ओंखारजोब्बाय दा बे बेलायाव लिरनायनि बेलायावबो जों माबा जानानै थायाखै आरो जोंनाव मोनसे माबा दं दुर्बलता दङ मोनसे आफाद खुंदों जोङो बय सासे गुबुन जाथि दङ होमबानो जों असमिया राव रायलायो बे जोंनि बिराद गिदिर दुर्बलता बियो जों दा बेखौ फोजोबनांसिगौ जों बे बेलायाव जोङो खौसे जुदि जों माबा आवगायलाङाब्ला बिभिन्न जोंनि संगठन साहित्य सभायानो हक बिटिसि जोंनि राजनितिबिद हक जोंहा जिखुनु माबा एबसुआनो हक आबबानो हक गासिबो बर' जाथिनि जेसेबां संगठन दं जों जयै मोनसे थांखिखौ लानानै जों सिगां लानांगोन अब्लासो जोंनि साननायफ्रा जाफुंसारगोन लिरनायनि बेलायाव आं दा गांसे सल'मा आं सुजुगासिनो दंमोन खिन्थु नेपालाव थांनानै माखासे डाटा कालेक्सन खालामनो हायैयाव आं बे माबाखौ दोनथ'नाय जादों सल'मा आधा बे जादों मेसे बर' मेसे आरो नेपालि बर' मेसे बेखौ लाना आं मोनसे सल'मा सुजुगासिनो दङ बेखौ आं दोनथ'दों आधा जाबाय आं नेपालाव थांनानै फैनांगोन बिसोरनि गेजेराव हाबनानै किसुमान बिसोरनि राव हारिमु बिदिनो समाज संस्कृतिजों एसे माबा जानानै फैग्रोनांगोन ओमफ्रायसो आं बेखौ फोजोबगोन दा आं मोननै थुनलाइ सोरजिगासिनो दं मोनसे गथ' थुनलाइ बे सोरजिखांबाय आरो मोनसे सुंद' सल' सुजुगासिनो दं आं बेखौ आङो फैगोन खैराबारि जथुम्मायावनो बेखेवगोन होननानै आं सानदों मुंखौ आं गादां खुज्रानि सल' 2 नै बे 1 नै गादां खुज्रानि सल' 2 आरो बे माबाया सुंद' सल'आ जाबाय सुंद' सल' आंनि सुंद' सल' दोनदों समाजखौ फोसाबनायखौनो आं बांसिन मोजां मोनो खारन सासे थुनलाइगिरिया थुनलाइ सोरजियो मोनथाम जिरादखौ लानानै मानसि समाज आरो मिथिंगा नङा होमबा आंबो समाजनि सायावनो बांसिन माबा खालामो बै जोंनि समाजाव दिनै जाखांबाय थानाय जाबोबाय थानाय दानलाय सुलाय गावजों गाव दानख्रुब सुख्रुब आइजोफोरनि सायाव अयनाय इनागारि जिनाहारि जानाय बेफोर जाथायखौ नुयोब्ला बेफोर
दृश्यफोरखौ नुयोब्ला आंनि गोसोआ गाबखाङो आरो आं बांसिन माने बेफोरखौ फोसाबनो थाखाय आं आखायाव कलम दैनो मोजां मोनो। आंनि बेबायदि बिजाब गांसेया सल'मा बिजाबा जाबाय फुंबिलि। इयुन जोलैखौ आं बेखौनो मेसेज होनो नागिरो, इलेक्ट्रनिक मिडियाखौ जों जेरै बजबनानै लाबाय, जोंनि बर' राव बर' हारिमुखौबो थिग बिदिनो बजबना लानो थाखाय जोंनि गोदान जोलैफ्रा सोलोंनांगौ। दिनै मबाइल जुगाव ओरैबायदि मबाइलनि माबायाव बेस्थ'ता थायो, दिनै गावनि राव गावनि हारिमु कला कृष्टि संस्कृति बेफोरथिं बिसोर बिखुं खालामो आरो मबाइल संस्कृतियाव जों जेरै आखायाव बिखायाव बजबना लादों, जोंनि गाव गावनि बर' राव हारिमुखौ जों बिदि बजबना लानो हानांगोन। बेसो जों नुनो मोनबाय जे गोबाङानो दिनै इंराजि मिडियामजों फरायलांगासिनो गिदिर गिदिर मानसि जादों, बर' रावखौ माबायाखै, बिसोरो फरायनो बायोमोन बर' बिजोंजों, थाङै थाङै बिसोरनो फैनानै आरो बर' स्कुलनि मास्टार जाफैयो, फोरोंगिरि जाफैयो। खिन्थु बिसोरनि फिसा फिसौआ मा खालामा, इंलिस मिडियामजों फरायो। होमबा बे माबाया बर' जाथिखौ माबा खालामनाय जायाखै, बिट्रे खालामनाय जादोंना जायाखै बर' जाथिखौ? गावनि फिसाखौ इंराजि मिडियामजों फरायहोनोसै, गाव बर' मास्टार जाना थानोसै। बेबायदिबो बर' फरायसालिनि माबाफ्रा अनजिमाफ्रा दिनै फरायसालियाव दिनै बर'नि फरायसा फरायसिफोरनि माबाफ्रा अनजिमा खम जालांदों। जुदि गासिबो जुदि जों बर' माबायाव जुदि होथारोब्ला फोरोंथारोब्लाथ' एसेबां खमायलाङाना जोंनि माबाफ्रा। आं सन्तुष्ट गावनो, खारन आं दिनै साहित्य बर' रावा साहित्य एकाडेमियाव सायख'जानाय लोगो लोगो बे बर' रावखौ फेहेरनायनि माबानायनि मोनसे खाबु मोनदों। आंबो मोनदों साहित्य एकाडेमि बान्थाखौ, आरो 2015आव आंनो असम सरकारा साहित्यिक पेन्सन होदों। ओमफ्राय 2002आव बर' साहित्य सभाया आंनो समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था होदों। आं सन्तुष्ट, आरो बेनिफ्राय साबसिना सन्तुष्ट जाबावगोन आं बेबादिनो जाहाथे बर' रावखौ बर' जाथिखौ सिबिलांनो मोनबाय थायो, आरो माने आं बांसिन सन्तुष्ट जाबावगोन। भगबाना जाहाथे आंखौ एसे गोबावै फोथांना लाखिबावथों, आं बेखौनो मिजिं थियो। आरो आं बै फरायनाय टाइमावनो हाइस्कुलाव फरायनाय समाव आं बायदि बिजाब लाइसि फरायो होन्दोंमोन ना, असमिया उपन्यास हितेश देखानि उपन्यासखौ मोजां मोनोमोन। हितेश देखानि जिथु भाराघर, बे उपन्यासखौ आं फरायनानै बिराद मोजां मोनो। आं खननै खनथामसो फरायदों बेखौ। फरायनानै आं बे बिजाबा गिदिर, आं सिन्था खालामोबा एफा गिदिर गिदिर बिजाब लिरनो हादों बिसोरो, आंबो मालाबा लिरनो हागोन ना हाया दालाय, आंबो नाजागोन र' भबिष्यत बर' रावजों लिरनो होननानै आं बेखौ सानोमोन। आरो बेनिखायनो आंनि बे देवबारि सल'माया आं बेखौ एसे गिदिर खालामदों आरो 200 पृष्ठायाव। बे मोनसे माबा आरो आंनि जिबननि। आं बिहोराम बर'नि मुंखौ आं बावनो हानाय नङा, खारन जों क्लास 8आव थानाय समावनो बिहोराम बर'आ जोंखौ लाफानानै बर' जातिनि जिथुनिखि मा सेन्टिमेन्ट, बे सेन्टिमेन्टखौ सोना होनाय बायदि जादों बिहोराम बर'आनो। जों क्लास 8आव थानाय समावनो। आरो नंखायनो आं बिहोराम बर'नि आंखौ दहायबो बुंलांनाय जायाखिसै, खिन्थु दा नोंथाङा बुंनायाव बे खोथा ओंखारबाय। आरो थुनलाइ सिबिनो थाखाय जोंनो थाखा फैसा नाङा, थुनलाइखौ जों सिबिलांबाय थानांगौ। जाय जेरै हायो, जोंहा आगोलाव जोंहा फोसाव बिजों गोबां आंखालमोन, दा जाबाय। बेफ्राव लिरनो थाखाय बहुद खाबु मोनो जों। बेफोरनि गेजेरजों
जों लिरनानै गाव गावखौनो साफा साफा राफोद थुनलाइगिरि हिसाबै जों गायसननो हायो गोबाङानो बुङो अबाव लिरनो जोंनि लिरनायखौ होनाय नङा आरि नङा होनना बुङो दा बेबायदि किसुमाना फासयना थायो दा आं बिथांमोनखौ बुंनो नागिरो दा थुनलाइ सोरजिनो थाखाय थिलि जाहा आंखाल नंलिया गोबां दंसै ओंखायनो जों लिरनांगौ आरो